वेलकाम बैक टू गोरलै चेनेल। फरायसालि लोगो नोंथांमोन, मैयानि पार्टआव जों सोलोंदोंमोन सेन्टेन्स टाइप अफ सेन्टेन्सनि सोमोन्दै आरो दिनै जों सावरायगोन एफार्मेटिभ आरो नेगेटिभ सेन्टेन्स। जोङो सिगाङाव मोन्दोंमोन सेन्टेन्सखौ गासै मोनबा बाहागोआव राननो हायो आरो दिनै जों सावरायगोन बे मोनबा सेन्टेन्सखौनो गाहायै मोननै बाहागोआव बाहागो रानबावनो हायो। बेफोर जादों एफार्मेटिभ सेन्टेन्स आरो नेगेटिभ सेन्टेन्स। दा जोङो एसार्टिभ सेन्टेन्सखौ जोङो मोननै बाहागोआव रानबावनो हायो। बेफोर जाबाय एफार्मेटिभ सेन्टेन्स आरो नेगेटिभ सेन्टेन्स। थिग बिदिनो इन्टारगेटिभ सेन्टेन्स जों मोननै बाहागोआव बोखावनो हायो, एफार्मेटिभ सेन्टेन्स आरो नेगेटिभ सेन्टेन्स। थिग बिदिनो जोङो मोनबा सेन्टेन्सखौ बेबायदि एफार्मेटिभ आरो नेगेटिभ सेन्टेन्स मोननै जोङो सेन्टेन्सआव बाहागो राननो हायो। दा गिबियाव जोङो सावरायगोन एसार्टिभ सेन्टेन्सनि बाथ्रा। एसार्टिभ सेन्टेन्स बेनि एफार्मेटिभ आं सर्टआव लिरबाय बेखौ। साप'ज एफार्मेटिभआव दोङो जारु वास इन दिल्ली। बेखौ जुदि जोङो नेगेटिभ सेन्टेन्सआव जुदि लाङोबा अब्ला मा जागोन? जारु वास नट इन दिल्ली बेबायदि जागोन। थामहिनबा एफार्मेटिभ माने नंनाय आरो नेगेटिभ माने नङै खालामनाय। जेब्ला वास जों नङै बोरै बानायगोन? नैबे वासनि उनाव जोङो नटखौ फज'नानै जों नङै खालामनो हायो। आरो गोसोआव लाखिनो गोनां बे वास बा एम इज बेफोर गासैबो अक्जिलारि जों खोनानो मोन्दों। अक्जिलारिया इंराजियाव गासै मोन 24टा दङ। बेफोर जाबाय एम, इज, आर, वास, वेर बेबायदि गोबां दङ। बेनि अनगायैबो जायो सेल, शुड बेफोर गासैबो अक्जिलारि जाजोबो। जों दा सावरायगोन बेयाव अक्जिलारि जायफोर साबजेक्टनि उनाव बेबायदि अक्जिलारि थायो अब्ला जों बेनि उनाव नट फज'नानैनो नेगेटिभ खालामनाय जायो। आरो जायफोर साबजेक्टनि उनाव जुदि वास बा जिखुनु अक्जिलारि गैया अब्ला बिसोरनि नेगेटिभा एसे आलादा जागोन। दा जोङो अक्जिलारि थानायखौ सावरायग्रोगोन। साप'ज आरो मोनसे हमना लाबाय एफार्मेटिभआव दङ आइ केन डु इट बेबायदि दङ। बेखौ नेगेटिभ बानायबा बोरै जागोन? बेनि नेगेटिभ जाबाय आइ केन नट डु इट बेबायदि जागोन। थिग बिदिनो गोबां दङ। नोंथांमोना फरायसा बिथांमोना नायना लाबानो जाबाय आरो बुजि मोनाब्ला कमेन्टआव लिरहरनानै सोंहरनो नाजाबानो जाबाय। बेनि अनगायैबो साप'ज आं एफार्मेटिभआव लाबाय मोनसे प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि आइ इट राइस। बेखौ जों बोरै नेगेटिभ बानायगोन? बेखौ जों नेगेटिभ बानायनोबा लिरनो नांगोन आइ डु नट इट राइस। दा बेयाव जेबो साबजेक्टनि उनाव जेबो अक्जिलारि भार्ब गैया आरो अक्जिलारि भार्ब गैयाबा जोङो डु इउज खालामनांगोन। जेब्ला साबजेक्टआ आइ, वी, इउ, दे बेफोरबायदि जायो अब्ला जोङो डु इउज खालामनानै नेगेटिभ लिरनाय जायो। आरो जेब्ला साबजेक्टआ थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायो बा राम बेफोरबायदि जायो, जुदि हि, सि, इट, राम बेफोरबायदि साबजेक्ट थायो अब्ला बेनि उनाव जोङो डास इउज खालामनानै नेगेटिभ बानायनाय जायो। एग्जाम्पल हिसाबै जोङो लिरनो हायो एफार्मेटिभआव दङ हि ग'ज टु स्कुल। बेखौ जों नेगेटिभआव लिरोबा मा जागोन? हि डास नट गो टु स्कुल बेबायदि जागोन। थिग बिदिनो गोबां रोखोम दं। आरो एनादार एग्जाम्पल जों लिरनो हायो नरेन रिड्स ए बुक। बेबो नरेना मोनसे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार आरो बे मोनसे प्रेजेन्ट इनडेफिनिटआव दङ बे सेन्टेन्सआ। जुदि जों बेखौ नेगेटिभ सेन्टेन्सआव बानायनाय जायो अब्ला बे जागोन नरेन डास नट रिड ए बुक। आरो जेब्ला जोङो डास लिरगोन अब्ला जोङो नै भार्बनि उनाव एस लिरफिननो नाङा। मानो होनब्ला बे डासआनो बेखौ फोरमायखाबाय जे बे प्रेजेन्ट इनडेफिनिटआव दङ। थिग बिदिनो नैयावबो गनि उनाव जों इएस लिरफिननो नाङा। बेयो फोरमायखाबाय डासआनो मोनसे नेगेटिभ माने प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव थानायखौ फोरमायखाबाय।
थिग बिदिनो जेब्ला सेन्टेन्सआ हमना ला सेन्टेन्सआ पास्ट इनडिफिनिटआव दङ जेरैबायदि आइ एट राइस बेबायदि जुदि थायोब्ला जों लिरनांगोन नेगेटिभआव आइ डिड नट इट राइस बेबायदि लिरनो नांगोन थामहिनबा नैबे सेन्टेन्सआव मा दङ एटआ पास्ट टेन्सआव दङ आरो जेब्ला पास्ट टेन्सआव थागोन अब्ला जोङो साबजेक्टनि उनाव डिड फज'नानै नट खालामनाय जायो नेगेटिभ खालामनाय जायो थिग बिदिनो मोनसे एग्जाम्पल होबावनोसै एफार्मेटिभआव दङ वी प्लेड फुटबल नेगेटिभआव बोरै जागोन वी डिड नट प्लेड फुटबल नों इदि नांला वी डिड नट प्ले फुटबल बेबायदि जागोन स' फरायसा बिथांमोना बेखिनिखौ मोजाङै फरायना ला आरो जायफोर बुजि मोनाखै बिथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट होनो नाजादो बेखिनियानो एसार्टिभ सेन्टेन्सनिमोन नेक्स्ट जोङो नाम्बार 2 दंमोन इम्पारेटिभ सेन्टेन्स इम्पारेटिभ सेन्टेन्स बेनि सोमोन्दै जोङो नेगेटिभ बानायनायखौ सोलोंगोन दा एग्जाम्पल हिसाबै एफार्मेटिभआव दोङो अपेन दा डोर दरजाखौ खुलिनो होदो बेखौ जों नेगेटिभआव बानायबा बोरै जागोन डु नट अपेन दा डोर बेनि अनगायैबो जोङो लिरनो हायो अर जों लिरनो हायो डोन्ट अपेन दा डोर बेनिफ्राय एग्जाम्पल आरो एफार्मेटिभ जों लाबावनोसै गो देयार बैयाव थां बेखौ नेगेटिभ बानायबा बोरै जागोन डु नट गो देयार अर जों लिरनो हायो सर्टआव डु नटखौ जोङो सर्टआव लिरबा मा जायो डोन्ट गो देयार बेबायदि जों मोननै रोखोमै बानायनो हायो मोनसे जाबाय सर्ट डु नटखौ जों सर्टआव लिरना डोन्ट लिरनो हागोन आरो डु नट बिदिबो जों लिरनो हागोन दा बे जाबाय इम्पारेटिभ सेन्टेन्सनि नेगेटिभ बानायनाय स' फरायसा बिथांमोना बुजि मोनखाबाय जानो हागौ इम्पारेटिभ सेन्टेन्सनि नेगेटिभ बानायनायखौ नेक्स्ट जोङो सावरायगोन नाम्बार 3 आव इन्टारोगेटिभ सेन्टेन्सनि सोमोन्दै जों इन्टारोगेटिभ सेन्टेन्सआव बोरै नेगेटिभ बानायो साप'ज एफार्मेटिभआव दङ इज हि ए टिचार बियो फोरोंगिरि नंगौना होनना सोंदों एफार्मेटिभआव दा बेखौ नेगेटिभआव जोङो बोरै बानायगोन जों बेखौ नेगेटिभ बानायनो हागोन इज हि नट ए टिचार बेयो फोरोंगिरि नंगौमोन ना बिदि जागोन बेनिफ्राय जोङो अर जोङो लिरनो हायो इज नट हि ए टिचार बेबायदिबो जोङो खालामनाय मोननै जोङो रोखोमाव खालामनाय मोनसेया जाबाय साबजेक्टनि उनाव जों नटखौ फज'नानै आरो जेब्ला जोङो साबजेक्टनि सिगाङाव नटखौ फज'गोन अब्ला जोङो बेबायदि सर्ट फर्माव लिरनानै जोङो नेगेटिभ खालामनाय जायो आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै आर इउ रिडिं नाउ बेबायदि दोङो जों नेगेटिभआव बोरै बानायगोन नेगेटिभआव आर इउ नट रिडिं नाउ बिदि जागोन आरो जों लिरनो हायो अर जों लिरनो हागोन मा आर नट बेबायदि लिरनो हागोन आर नट इउ रिडिं नाउ बेबायदि जोङो मोननै रोखोमाव लिरनो हायो बेनिफ्राय जों नेक्स्ट नायनोसै अपटेटिभ सेन्टेन्सनि नेगेटिभ बानायनाय नाम्बार 4 आव दङ अपटेटिभ सेन्टेन्स बेनि जों बोरै नेगेटिभ खालामो बेखौ जों सोलोंगोन एफार्मेटिभआव दङ मे इउ बी हेपि बेबायदि दङ जों बेखौ नेगेटिभ बानायबा बोरै जागोन मे इउ नट बी हेपि बिदि जागोन बेनिफ्राय आरो एग्जाम्पल जों लाबावनो हानोसै
मे गड सेभ द कान्ट्रि नेगेटिभ बानायबा बोरै जागोन बे मे गड नट सेभ द कान्ट्रि बे रोखोमै जोङो एफार्मेटिभनिफ्राय नेगेटिभ गोरलैयै जों लिरनो हायो आरो जायफोर फरायसा बिथांमोना मोजाङै बुजियाखै बिथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनो नाजा कमेन्ट बक्सनि गेजेरजों जोङो फोरमायहरनो नाजागोन आरो जोबथारनायाव दङ नाम्बार 5आव दङ एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स बेनि नेगेटिभखौ जोङो बोरै बानाय एफार्मेटिभआव दङ we have won the prize जोङो प्राइजखौ देरहाबाय नेगेटिभआव बोरै जागोन बेनि जुदि नेगेटिभ बानायबा जोङो एलास लिरनो नांगोन एलास we have not won the prize जोङो एलास माने एलासखौ जों माब्ला बाहायो जेब्ला दुखु मोननाय फोरमायो बे समाव जों एलासखौ बाहायगोन आरो हुराखौ जेब्ला जों माबा मोनसे मोननानै रंजागोन अब्ला जों हुराखौ बाहायनाय जागोन दा एलासआ बेनि थाखायनो जादों बेयाव जों जेबो प्राइज मोननो हायाखै बेनि थाखायनो जों एलासखौ बाहायदो आरो हेभनि उनाव नट फज'नानै जों नेगेटिभ खालामनाय जायो गुबुन मोनसे जोङो एग्जाम्पल लाबावनोसै एफार्मेटिभनि व्हाट ए स्टुपिड फेल' he has been बेखौ जुदि जों नेगेटिभ बानायो बोरै जागोन what a stupid fellow he has not been बेबायदि जागोन स' बेनो जाबाय एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सनि नेगेटिभ खालामनाय स' फरायसा बिथांमोन दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स निफ्राय बोरै नेगेटिभ बानाय बा एफार्मेटिभनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स जों बोरै दानाय जायो उननि भिडिअ'आव नोंथांमोना गोबां सोलोंनो हाफिनगोन जायफोर फरायसाफोरा एफा एनै डाउट दङ बिथांमोना सोंनो नाजा कमेन्ट बक्सनि गेजेरजों सोंनो नाजा आरो बे फोरोंनायखौ लोगोफोरनो शेयार खालामनो नाजा जेसेबां हागौ क्लास 10 जायखिजाया फरायफुबाय थानाय लोगोफोरनो शेयार खालाम अब्ला गासैबो जोङो मोनथिखौ मोनथिनो हागोन सोलोंनो हागोन बेबायदि जों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजों